Gaya, sudah bateri charge gila, jeng gila. Orang serong pilih mon, bateri aja mana tahu nang wahai bateri kan ya. Jangan, bilangin jangan, udah jangan di video ah. Lagi baru tahu nang naik lama tahu apa? Kali-kali sampai mana? Sudah. Sampai deh. Ya, aku jangan telit. Aku nanti juga nggak. Jangan tangan koresor. Tanggasnya mana meniak ya, nah, nasi tanggasnya ada. Dekah langkah takut. Aku nanti di sini ya. Koresor. Legeber dari sini koresor tanah darna. Nama uka dengan nama erau nih. Boleh jakut. Nama uka dengan nama legeber dari sini tanggal setengah. Namun video gue senai langde. Di sini video saya tersejakan. Bilangin jangan. Udah jangan di sini video ah. Legeber entah mana naik langkah apa saja. Tender uka matanya. Nama uka dengan Kak besar nau ya. Mulai. Pada muka. Melo hunde nung mulai. Anggus siapa nung bicara? Mana? Anggus siapa kubran nung mau uang huna. Lagi. Mana? Hanga. Soalan dia hasilnya. Kamu jauh dari tadi cari. Bal. Mungkin mulai di mana? Awalnya. Thất, dia lah. Lihat kurun enggak? Enggak pak, tuh dia ayo. Apa nih? Gaya, sudah bateri charge gila, jeng gila. Orang serong pilih mon. Bateri aja mana tahu nang wahai bateri kan ya. Angger pak ini berbulan angger pak. Nah itu mungkin kita menila. Dah jeng bunga halal dah ya. Ciklah jeng, meni kena meni aku nubung halal jeng. Lama ke sini aja nggak. Dukan menci gaya, gari gongsi gaya ke siang pak sini. Kali baik sih orang ciklah berdong agi mandong isnong song. Apa ya sini? Legeber dah ini 5:30 जाबाय आरो ना मोनाबाय ओमफ्राय दायो ट्रेनाथ' 6:43 दं ना 6:43 दं ट्रेना ओमफ्राय दा जों मोनहैगोन ना मोनहैला जेबो गेरेन्टि गैया आरो ना दायो जोङो मथथे हारबारियाव थानो हानाय स्टेशनसिम मोनहैनो थाखाय 2 किल'मिटार दंबावो लोगोफोर दायो मोनाबाय नै दायो मोनहैगोन ना मोनहैला जेबो गेरेन्टि गैला दा मा बुङो इनो माने माथो खालामबावनो बेटारि माने जों 6 जन मोनथ' मानसिया 6 जनाव माने बेटारिया माने जों बोनो हायासै आरो ओइ नै जों दाबो नुहुरदों बेटारिखौ बोनो हायाखै माने जों गाखोद्रायबाथाय आरो बे चार्जआ बांसिन जोबना होगोन ना बिनि थाखाय जों साथामजों ओंखारना होबाय आरो हिनजावफोरखौ थिनहरग्रोबाय जों ओंखायनो थाबायबाय आरो मानो इसेबां प्रेसार खोलैबाय थानो ओंखायनो बे जाहारबारिखौबा मा गामि होनो जोंथ' मिथिला मालाय जायगानि गामि दखान मोनसे गैया लोगोफोर सिखर जानो लुगैदों गैया मा जाबावगोन गैया जेबो गैया एकदम बबे जायगायाव जोङो दिनै सनद्रायफैखो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि सन्जित गयारि इउटुब चेनेलखौ दायो जोङो थांगासिनो दं आरो ना जोंनि सन्जित गयारि इउटुब लोगोफोर फरायनो लाग्रोनाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबानो जाबाय नाथाय जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो लोगोफोर साबस्क्राइब ना साबस्क्राइब बर' मिडियामजों फरायनाय ना ओंखायनोथ' बारा जाया होनदों नामा सालायफोरा खारै जाग्राखाय जायालै लोगोफोर खारै जाग्राखाय जाया हनै सिगाङाव लोगोफोर नै दायो मोनालायजोब्बाय मोनाबायानो होनजायो भिडिअफोरा बोरै बोरै जाखो लोगोफोर नायलांदो मोजांबो खालामनाय जायाखै थाथ'बाय माथो नै Hey guys, आंनि गोदान नोंथांजों रायज्लायनानै थागोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर दिनै नै जों बेरायनो फैनाया माने
भिडिअखौ मोजाङै बानायनाय जायासै लोगोफोर टाइमनि प्रब्लेम आरो लोगोसेनो मोनाबायबो लोगोफोर न'आव माला मोनहैगोन जेबो गेरेन्टि गैया नै लोगोफोर गारि गंसेबो मोनासै आरो स्टेसन मोनहैनो खमसे खम 2 किल'मिटार दंबावोनो मा खालामबावगोन जियानो जाया मानो लोगोफोर थाबायलांबाय थानोसै माला मोनहैयो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना एसे अननानै बेसेबां सापर्ट खालामदो शेयार खालामदो नै दिनै आरो ना न'आवबो माला मोनहैगोन जेबो गेरेन्टि गैला आरोना लोगोफोर मोनाबायलै माथो Foto. Kita rekan lah. Naik nang apa ini? Naik ujung nado. Betul lah. Tingkat-tingkatnya. Wah, malam ini mas jaga. Horpur लोगोफोर horpur nih biyo जोंनि थांगासिनो अनेक माने जायगायानो जोंना माने बुहुत साफालै लोगोफोर माने बिराद बरिया आरोना उदालगुरिया माने जायगा फेसिलिटियानो जोंना मोजांखा लामाफोरानो माने फाइ बिराद मोजां आरोना र' लोगोफोर नै स्पिड ब्रेकाराव हमथांसै दसेनो नै लोगोफोर नै गाइस ना सालाना नायलांबाय था जाबाय लोगोफोर